बड'लेण्ड बुब्लिनिसिम बे समाव बेलासिनि गोजोन हामलायनाय जासिग्रोदों। दिनैहाय जोङो मोनसे प्रस्तुति जाबाय थानायखौ जोङो नुदों। नैबे जोंनि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फोथाराव। दा बेनो जाहैबाय फैगौ 6 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिम जोंनि मोनसे फुटबल खेला जानो थांगासिनो दङ। आरो बे फुटबल खेलायानो जाहैबाय जोंनि टेन्डर आन्चलिक कमिटि एबसुनि बानजायनायाव बेयो मोनसे गुथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि बादायलायनाय जानो थांगासिनो दं। आरो बे बादायलायनाया जोंनि टेन्डरनि आन्डाराव बेसेबां जोंनि गेजेराव आन्चलिक दं, बेसेबां जातीय संगठनफोर दङ, बे गासैखौबो लानानै जोङो मोनसे ट्रफि बादायलायनाय होनो नागिरदों। दा बेनिखायनो दिनैहाय खोब प्रस्तुति जादों। दिनैहाय हाग्राबो हाखांबाय जोङो नैबाहाय। ओमफ्राय बे समाव फैगौ 6 अक्ट'बरनिफ्राय जे गेलेगोन बिथांमोना दिनै मोननै टीमनि गेजेराव मोनसे प्रेक्टिसबो सोलिगासिनो दङ। दा खोब मोनसे गोजोनथाव जोंनि थाखाय बियो। जों आसा खालामदों नैबे फुटबल मेट्सनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि माखासे जौगाफुनाय बा गेलेगिरि बिथांमोनहा बिनि गेजेरजों मोनसे गावखौ राफोद गेलेगिरि हिसाबै दिन्थिनो हागोन। आरो मिजिंथिदों बेनि गेजेरजोंनो दिनै एसे गाबोन एसे नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलावबो जोंनि ओनसोलनिफ्राय साफा गेलेगिरि बिथांमोनहा जे साफा गावखौनो गसंथा होनानै राफोद गेलेगिरि महरै दिन्थिनो हाफुंगोन बेखौ जों मिजिंथिदों। जों आसा खालामो दिनैहाय जोङो बे फुटबल ट्रफि टुर्नामेन्ट जे खुंगोन बिनि आरसिनि हाबा मावनानै जोङो दिनै खोब गोजोननाय मोन्दों। आरो आसा खालामदों जे बियो खेलाया खोब मोनसे रंगिना संगिना दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बायदि आयदानि गेजेरजों बे हाबाफारिया जोबलांगोन। आरो उननि बेलाफ्रावबो जोङो खुंलांबाय थागोन। जेरैहाय फैयै बड'लेण्ड मुंख्लं ट्रफिया दिनैहाय गुथि मासियाव मोनफैदों। थिग बेबादिनो उननि बोसोरावबो बेयाव नङाबाबो दस्रायाव जोङो खुंहैगोन। बेनिखायनो दा आसा खालामदों जे नैबे फुटबल खेलाया मोनसे जोंनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज होफैगोन जोंनि गेजेराव समग्र जोंनि बे टेन्डर आन्चलिकनि आन्डाराव। दा बेखौनो मिजिं थिनानै दिनैहाय नोंथांनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे मेसेजखौ हरनाय जाबाय। गोजोन्थों। बेवहाय जोङो मोननै केटेगरि बानायदों। बेनो जाहैबाय मोनसेया जाहैबाय देरहासारनाय आरो मोनसेया जाहैबाय रानार्स आप। बेवहाय जोङो मोननैबो टीमनो मोनफा ट्रफि हरनो नागिरदों। आरो बे देरहासारनाय जाय टीम बिथांमोननो जोङो नोगोद 20,000 रां जोङो हरनो होननानै जोङो अलरेडि जोङो प्रस्तुति जाबाय। आरो 20,000 रां जोङो हरनो होननानै जोङो अलरेडि जोङो प्रस्तुति जाबाय। आरो जे रानार्स आप बिथांमोननो जोङो नोगोद 15,000 रां बेखौ हरनो होननानै दिनैहाय प्रस्तुति जाबाय आरोखि। दा ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि नैबे जे मार्टियार्स ट्रफि मार्टियार्स होननाय लोगो लोगो बे गासैबो जोंनि बर'फोरनि गेजेराव जे मार्टियार्स जानानै थांनाय थैनानै थांनाय बैसोरनि मुङै मोनसे गोजोन हामलायनाय मोनसे ट्रफि खेला। दा बेखायनो आसा खालामदों ओनसोलनि मानसिफोरा गासैबो बेखौ ट्रफिखौ नायफैगोन, गोजोनैनो नायफैगोन आरो बयबो सापर्ट खालामगोन। आरो बे सापर्ट खालामनायनि गेजेरजोंनो जोंनि नैबे खेलाया खोब सुन्दरै जाफुंलांगोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला
दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।